सा खें गुलाम बबा खारलांबाय रेडि जाबाय दा चेक आउट खालामनायनि टाइम जाबाय जोंना रेडि खालामसै hand gloves sabi लोगोफोर ओंखारसै जाबाय मानो दै गोलैखोबाय जाबाय दा थ' जोङो दा साउथ सिक्किमजोंहाय थांगासिनो दार्जिलिंनिफ्राय नोंथांमोना दा दार्जिलिंनि भिउखौ इन्जय खालामनो हागोन थ' नोंथांमोन दार्जिलिंनि भिउखौ नोंथांमोनहा नायनानै फैनो लुगैदोंना लुगैयाखै आरो सोर फैखांखो बेखौ कमेन्ट बक्सआवहाय आंनो खोन्थाहर आरो मा होनो नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोनहा लामाफ्राथ' बिराद डेन्जारनि लिस्टआव गोलैयो लामाया जायगा जायगायावनो इउ टार्न आरो बेनि सायाव स्लपिं बाव एक्चुअली ओंखारख्लायनायाव एफाग्राब खस्थ' गैया नाथाय मैया मोनायाव फैदोंमोन ना वाव दा बुंसै खोमसिखायसो बे हाखर ग्रंफोरखौ नुहुराखै बारा ओंखायनो स्पिडआव फैनो हादों नाथाय नै दा सानाव नायबासो खोमोन गसंखांलायनो नागिरो नै नैबे बिथाङाबो गारिखौ बन्दसो खालामनानै सालायबोगासिनो नैबे इन्जिन अफसो टाइमा दा 12:13 जाबाय डिस्क ब्रेकफ्रानो खामानि होनो नागिरा ओरैबायदि स्लपिं ना जुदि नोंथाङा बहाय फैनो गोसो दङबा जुदि बाइक राइडिंआव जोंबायदि फैनो गोसो दङबा बे ब्रेक शु आरो डिस्क ब्रेक बेफोरखौहाय सिगाङावनो मेंटेनेन्स खालामनानै फैखानाया बहुत एखेबारे मास्ट बि आरोखि इम्पर्टेन्ट नै भिउखौ नाहरदो नोंथांमोन वाव भिउ boy oi बे गासिबो साहा बिफां गोजा टि गार्डेन
South Scheme. Wow, lamanya masih moजां. Darjeeling. Beनो आरोखि दार्जिलिं. Gangtok. दार्जिलिं. Oh. Behat suara dispekku खामानियानो होनो नागिरा माथो. Maga what खालामनो सोलिदों. ओरैबायदि स्ल'पिं. Nicholas Jordan. खोमाया थालखा मारिबाय मैया दावखोनायावबो थालखा मारिदोंमोन खोमाया खुदै मन'बाय थानांगौ माने गोजौआवथ' अक्सिजेन लेभेला खमखा आरो फैनायावबो क्लाइमेटजों एडजास्ट जानो थाखाय बेबायदिनो जायो खोमाफ्रा थालखा मारिनानै थायो थ' बिदि जायोबा जों खुदै मन'नांगौ बिबारा मोजां मोजांथारमोन Ya? लोगोफोर दिनैनि दिना बारा मोजां जायाखै जोंना नुबायना साखायानो गनानै बहाबा खारलांबाय एक्चुअली अफर'डिं लामा ससे मोनदोंमोन बेवहाय बहा लिक जाबोखो थालखौनो मोनासै उनाव खारद'आ जानायाव चेक खालामबाय लिक जाबाय दा जोंहा सासे लोगोआ बेस्तारा अन्थाव बाथाव लानानै थांनांबाय खाबथानानै मोनसे बाइकआव थ' 10 किल'मिटारसो जायो बेनिफ्राय आच्छा मा नाम मोनलाय बे जायगानि नामा नान्दुगाव नैबे जों दा नान्दुगावआव दं ओमफ्राय बे बानायहैनाया नामसियाव बियो 10 किल'मिटारसो दङ बिथाङा दा थांनानै बानायहैगासिनो नायसै दा खय घन्टासो लायो बरिं जाबाय नै बयबो नै उफाय गैया बयबो बरिं थ' फाइनालि जाबाय जोंना बाइकआ एबाराव जोङो स्किम राइड थांनो हासिगोन जों गेंटकआव जोङो दा साउथ स्किम र'डआव दं अफर'डिं बेफोरबायदि अफर'डिंआवनो जोंहा दा गारिया लिक जादों पाम्पचार दा बे पाम्पचार जानायनि थाखायनो जोंना टाइमा बिराद सर्ट जाबाय माखासे थांनांगौ जायगायावनो थांनो हायै बायदि जाबाय थ' दहायनि लिक जानायाव जोङो बहुत हेल्प बिबाबो रावखौबो हेल्प मोनाखै बे लामायाव ओमफ्राय जोंना सासे लोगो खोरोमदावआसो बेखौहाय GPS नायै गावनि बाइकआव लानानै बानायनानै आरो गावनो लाबोफिनदों ओमफ्राय जोङो बयबो ज' फिटिं खालामदों बेखौ थ' जेबो नङा बेफोरबायदिया जाखायो बेफोरबायदिखौ सहायनो होननानैनो जोङो ट्रेभेलिं राइडिं खालामनो फैखादों थ' जेबो नङा बेफोरो जों बहाय एक्सपिरियेन्स जाबाय आरोखि थ' बहाय गेजेर बिराद लेन्डस्लाइड जायो बेखौ बिराद थाल लानांगौ माने सामार सिजनाव बिथिं बारा फैजाया लेन्डस्लाइड बे गासिबो लेन्डस्लाइड
लामाया बावाखै साफा खालामनाया off-roading apa apa 10 mondir नोंथांमोन बियो दे 10 mondir तो लोगोफोर जोङो दार्जिलिंनिफ्राय साउथ सिक्किम लामाजों फैनानै फाइनाली गेंटक सौफैबायानो तो जोङो नियर MG रोड खाथियावहाय अयो रूम हटेल बुकिं खालामखानायखौ थांगासिनो DPH रोडआ आंनि बाइकआ लिक जायामोनब्ला जोङो एक्जेक्टलि टाइमावखौथ' बुंनो हाला जोङो जायखिया 5:05 जों मोनफैगौमोन हटेल नागिरदों लोगोफोर हटेल फाइनाली जोङो जोंनि हटेलावहाय मोनफैबाय तो बाइकखौ पार्किं खालामसै लोगोफोर अबे दोननो नैबाव दे फाइनाली जोङो जोंनि अयो रुमावहाय मोनफैबाय जोंनि रुम नाम्बार 201 थाजायो ओरैबा भिउ नुगोन खोमा गाबोन नो भिउ ओनलि आवर बाइक्स तो जोङो मोनसे रेस्टुरेन्ट जिमार्टनि मोनसे रेस्टुरेन्ट ओंखाम जानो फैबाय नेलायगासिनो जानो हटेला बारा गिदिर नङा फिसासो बेवहायनो जासिगोन सौफैबाय बुस्थुआ उखुमरावनो लोगोफोर ओंखाम जानोसै उखैनाया हामखाला बिराद उखैबाय गोथावानो बोरमाया जों बर'फोर दाथ' ओंखामबो जाखांबाय आं एसे बल गेलेनोसै आं ब्र'
Come on. Narai. आंनि फेभरेट गेमा फुटबलानो ओंखायनो नै बिसिनि लकेल माखासे सेंग्राफोरजों ओरैनो गेलेलाबायदों Alors बिहार से आया अच्छा अच्छा यहीं पे रहता है ना यहीं पे आते हैं ओ देना भाई के नीचे नाम अच्छा अरे अरे दाम दा टाइमा 10 o'clock थ' लोगोफोर दिनैहाय थ' बहुद खस्थ' जाबोदों बाइक लिक जानायजों लोगोसे अफर'डिं लामा बिराद खस्थ' मोनबोदों थेवबो बेबायदि जायगायाव फैनो मोननानै ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोनबायना दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनथ'नोसै बेनि थाखाय गोसोबायदि था सुस्थ' फस्थ'यै था